Pak dugainnya tuh. Anda. Dah. Thanda. Laga. Kaitannya fungnya tasar tani. Kezanak kezaklay? Kezak dulu. Gohang cari. Manu sawana oi? Tuan ay saya pabo. Sabo sawa tu saya. Besok sabo niki. खुलुमबाय लोगोफोर आंनि लाइभआव नोंथांखौ फिन बरायनाय जाबाय लोगोफोर सदाय जोंना आदाया दुगैगासिनो दं थारमाने बेखौ देखायनो नोंथांनो दैयाथ' बिराद थान्दा लौथा दैनि दै होनबाथाय थान्दा लोगोफोर गासै आरो दुगैगासिनो दं जोंना आदाया ओरैजाय नायबानो जाबाय लागाव हो गुली लागिছে गुली কোনে মাৰিছিলে তোক গুলি লাগিছে আতংবাদী গিলা অজাকে গুলি নিচিনা দেখা পাইছো মই এইটো মুখ ধুলি जा रे पानी में डूब इतना ठंडा है पानी का नहीं मैं फजरे गाड़ दूल मैं এখন দে মই মোবাইল ধরতে ঢুক मैं नहीं डूब रहे এখন नहीं डूबो मैं ঢুকলে ঠিক হলো মই সংলা चार जन देखले ग्रे यार गाड़ डुल के यार गाड़ देखते हैं অলপ পিছে হলে আর গাड़ কই দেখে ना खोजे गाड़ धोना है मंदिर जाना है मंदिर जाना है ना लाइक खालाम लोगोफोर लाइक कर दो 10 लोग वाह दुगैनायाथ' गाजा दुगैदो माथो एम्बुनिबो होलाय लांथारो माथो एम्बुनिबो होलाय लांथारो ओइस जांख्रिलाय लांथारो माथो हरे राम शांति शांति ना दुगैखांबाय नै दायो जिगान बाद शाम से आराम बजार थांगोन बजारा दिनै मंगलबार नङा होमबा होमबालाय दंफां खायाखै एसएसपि फैदों होनदों माथो ए जोंनिथिं एसएसपिबो फैयो लोगोफोर ओंखायनो सोंदों आरो आङो दंफां हमो बायदिसिना हमो बिदिनो अनेक किसिम हमफैबाय थायो बिदि जोंनिथिंबाय रौता निजिरा सेन्टार ना दा बावसो कल हरदोंमोन फंबाय आंनो दंफैयो नामा होनदों आरो इसोरलाय दंखायो माथो दाख्लैनानै थाङाखैना इसोरो ओहो तामाम गोजानाव फैनांबायलै दै दंग'आ गैया जोंना लोगोफोर दंग'नि दैया रानना होदों दिनै ओमफ्राय दा खैथासोआव फैगोनथाय दैयाबो मोसौनो दै दौनोनो बिराद थाक्लिफ बै नुहुरनाया बिनिफ्राय नैबेयाव फैदों आरोना लोगोफोर दायो जोङो
दैयाव दुगैदों आदाया मंगलबार गोथार मंगलबार समाव नोंथांमोनखौ खबरफोरा बोरै कमेन्ट खोन्थाबानो जाबाय कमेन्टआव आंनो हरखांबाय माथो थांसै